बेसे जबावहाय उदैखौनो बेलदांदां मोनजोब्बाय आङो र' मोसौखौनो लायनोसै आं गाइखेराबो एसे ओंखारगोन खोमा गाइखेरखौबो सेरहैनोसैहाय राराय फिसायाबो माबा गाइखेर दाखा जानो लुबैसोदोंनो र' गाइखेरखौनो सेरना लायनोसै आं उन्दुनोबो ओंखारनाय मोनदोंहाय मा जाखो हा मा जालायखौ मानो गाबदों दे आबौ सना मा जाखो दिनै बुंनाय आयु मानो गाबदों दिनै आंनि बिजाबाव दै गोलैजोबदों आयौ दै गोलैदों दे जेबो नङा दे रानगोन दे आयौ माबायदि गोग्लैनो मोननाय दैयालाय आयालाय आया दे गाबोन नाङा दे थौ बाबाया लाबोगोन दे गोदान थौनाय बेखौनो गाबबाय आबौ सना एसेबां थौ गोदान बायगोन ना जोंना थौ बुवालाय आबो बुवा दे बुवा आं सारखौ बुंगोन ना थौ बिहामजो मा खालायदों नै न' सिबबाय दं आङो ओइ सासेया गाबना अबस्था गैया मा जाखो आबा मानो गाबदों आबा गावनि बिजाबखौ बिसिनानै लाबाय दाउआ दै खोख्लैदोंमोननो गावआ नांनायावनो सिबायनो दे आबा जेबो नङा दे गाबनाङा आबा जेबो नङा दे सना दा गोदान लायगोन जों दे थौ बिजाब लायनो थांगोन जोंना गोदान बिजाब थां लाबोनानै होफै नङाबा दा गाबबायानो थागोन बियो लायगोन र' आबा लायगोन गाबनाङा बायबानो मोनगोन ना बेखौनो इसेबां गाबबाय बाबाया लायगोन र' नोंथ' बिजियाखैना आबा बेखौनो इसेबां गाबबाय गथ'फोरासो गाबो आबा नोङो सेंग्रा जाबायना सेंग्रा देरबाय गाबा आं सेंग्रा देरबाय औ आबा नों सेंग्रा जाबाय दा सेंग्राफोरा गाबाना मालाय गथ'फोरासो गाबो बाबा आं सेंग्रा देरबाय औ देरबायथ' र' थां बिजाबखौ लायना होफै बिनो नङाब्ला बियो आरो हराव गाबगोन बियो नुबोला आबाखौबो लांफानांगौ लांफानोबालाय थौ आबा सकाव थांगोन जोंना बिजाब बायनो दे थौ साइकेलाव थांगोनलै जोंना आइनि साइकेलाव उनखिं गाखोलायनानै ना थौ फै आरो मोजाङै लां बिखौ साइकेलाव मोजाङै गाखोनो रोङा बियो फ्र'आव आथिं सोनानै लागोन थांबाय बासथाबनानै गाखोनो हायानो गाखोदों बियो आंनि आबौ सनाया बिफाखौ फैनायखाय बेसे खुसि मोन्दों बेसेराया बिफानि अननाय मोननायनिफ्रायनो बिफा फैनायनिफ्रायनो गथ'आ बेसे खुसि थायो बेसेरा औ आयै मानसिया थार बाथ्राखौनो बुंमारो बिमाया बिफानि अननायखौ होनो हाया आरो बिफाया बिमानि अननायखौ होनो हाया होननानै मालाय गावबागाव जायगायाव गावबागाव गुबुन औ आयै बिफानि अननायखौ बिफायासो होनो हायो आरो बिमानिखौ बिमाया आंनि फिसाखौ आं बेबायदिनो
अरायसम रंजा खुसि थानायखौ लुबैयो। औ बिहामजो, बिमा बिफानि अननायखौ खाफाल गोनां फिसायासो मोनो। नङाब्ला बेसे संसाराव मावरिया गथ' दङ। औ आयै, बिमा बिफानि अननाया बे संसारनि बयनिख्रुइबो गिदिर इसोरनिफ्राय मोननाय फिथाइसो। खाफालाव थाबोलासो मोनो आयै। नाथाय आयै, आंनि फिसानि बाथ्राखौ सानबोलानो आंबो हरखाबनो दुखु मोनखांनो होयो आयै। बिनि बिफायादि माब्ला मा खालायो, बेसारा बेखौथ' जेबो मिथियाना। रादायाबा मा खालायगोन दा, बेफोरखौ सानफ्लांबा आरो बेसेबा दुखु मोनो आं आयै। माखौ बिहामजो? मानो दुखु खालायनांगौ बिहामजो? रादाया बेयावनो थासिगोन दे। आंनि आबौआ बिमा बिफानि सानैनिबो अननाय मोनगोन। मोना आयै, जानो हागौ जोंफोरनि थाखाय, आंनि फिसानि थाखाय, आंनि थाखाय, नोंनि थाखाय बे खुसिया, बे रंजानाया दान्दिसेनिल'सो थाखाय खोमा। मानो बेफोरखौ सानफ्लांबाय थायो नोङो बिहामजो? आयै, बे रितुआ नोंनि बिहामजो उन्दैया फन खालायदोंमोन। ए, ओमफ्राय मा जाखो, मायबा रायज्लायदों? आयै, आं टेनसन मोनबाय दङ। मायबा बुंदों नामा बिहामजो? हिन्जावालाय आरो हौवाखौ मा बुंबावनो आइ। रितुआ रादायखौ लिंहरबाय दङ आइ। मा? रादायखौ लिंहरबाय दं? दालाय माथो जागोन होनबालाय? माथो खालायबावगोन? बेनोथ' आयै, मा जाबावगोन आयै? रितुआ माबा मेगननि डक्टराव, माबा बेबायदिनो मेगननि डक्टर नायजादोंमोननो, मायबा हाया होननानै बुंदोंनो मेगनखौ फाहामनो। बेखौनो गाबै गाबै रादायखौ फन खालायहरदोंमोन आयै। आंबो बेनि बाथ्राखौ सानबोला दुखुबो मोनो आयै। मेगनबो नुला। औ फिसा, बेनोथ' जाबाय। रादाया बुंदों मोजां डक्टरनियाव देखायबावगोन होननानै, डक्टरखौनो मोजां मोनला होननानै, फाहामनो हाला, माबा मेगन होब्लासो हागोन मायबा बेबायदि बुंदों। आंबोथ' बेखौनो साननानैबो सानख'नो हालालै फिसा। बिहामजो मा खालायनाया हामबावगोन? बेथिंबो बैथिंबो अबेयाव थांनो, मा खालायनो होनो सानख'नोनो मोनला। आङो आरो रादायखौ बे जायगायाव हारसिं थांनो होफिननो हाला बिहामजो। आंथ' खुनु मथे बेखौ थांनो होफिननो हाला। थांफिनबोलाथाय ओजों आरो मा जायो मा मायो। एबाराव थांबोलाथ' आरो बे थांनो नागिरब्ला नोंसोर गासिबो थांफाजोब बिहामजो। नङाब्ला जेबो गेरेन्टि गैया बेबा फैफिनगोन ना फैफिनला। ओरैनो न'खर संसारा माबोरैबा खैफोद आफोदजों साग्लोबजोबनाय। आयै, जाजायै जाबाय थाथोंसै दे, आरो समजों लोगोसे समजों थांफाबाय थानोसै। जानो गोनांखौथ' आरो जों हमथानोबो हाया। मा जाखोथाय? दादै हालाया फैगोन होननाया सफैयासै माथो दाबो। फैलासो ना मायोथाय? फनबो खालायाखै माथो। थांबाय दं होननानै बुंदोंमोन माथो, फैयासैयानो। आलासि फैबोलाथाय न'फोरखौ एसे स्रां स्रां मोजां मोनो। फैबोलाथाय हामगौमोन। आबारनियाबो हारसिं हारसिं गेलेबायसो थायो। आलासिफोर फैबोला मोजां मोनसिगौमोन बियो। आफाथौदो, रितुमोननियाव थांनो होननाया मा जाखो? थोद, मुर्ख साला, बेबायदि जायो नामा? नोंनो माथो थांगोन होननानै खिथाहरदोंमोन रितुनो। मुर्ख साला, दाबो जेबो बुजि मोनाखै बियो। ट्राइसो खालायदोंमोन आं, ट्राइ। ट्राइ होनो बेखौ, ट्राइ। रितुआ जोंखौ अनो ना अना होननानैसो नायहरदोंमोन आं, मा बुङो होननानै। मोनथिबाय लरग'। होमब्लालाय मा थांला नामा? थांगोन, दिनै थांला, गाबोनसो थांगोन, गाबोनो। दा थारमाने रितुआथ' फन खालायगोनलै, दादै नों मानो फैयासै होननानै। होनब्ला मोनथिगोन ना जोंखौ बेसेबां इम्परटेन्ट होदों होननानै। नायबाय था, दायो रितुआ फन खालायगोन। आफा, नोंना खिन्थु देन्जार दिमाग दंखायो दे। आंनि मुंखौ ओरैनो हाला होननानै दोनदों नामा बिमा बिफाया? आंनि मुङा हाला, मावो आं फाला फाला। फै आबा, नोंनि बिजाबखौ बेयावनो मोनगोन। बाबा, इसिबां बुरजा मा बेयो?
नोंनोबो नांगौ लांगोन दे नोंनो सल'बाथा नांगौ सल'बाथा आबै आबौनि बेवहाय मोनो फरायनो नोङो मा सल'बाथा गोदो गोदायनि बेयाव मोनगोन खोमा नों फराय दे बिजाब बेयाव मोनो आगोलनि गोदो गोदायनि सल'बाथाफोरखौ नों फराय दे आं बायनानै होगोन नोंनो गांसे दे माबायदि फरायो सल'बाथाखौ आं देखायगोन दे फरायगोन सल'बाथाखौबो फरायगोन आं साराबो फरायनो होयो बिजाब स्कुलनिखौ औ सना मोननैखौबो फरायगोन दे सल'बाथाखौबो फरायगोन आरो स्कुलनि बिजाबखौबो फरायगोन दे सोरखौबासो लोगो मोनलायबाय दादै ए गुथाल राजासो माथो राजा दादै आंनि बिजाबा जिदों गोदान लाबोगोन दिनै ए दे ला सारा बुगोन स्कुलाव बिजाब जिबा ए सारा बुयो बाबा फैदो बायनोसै मालाय माथो गथ'खौलाय एल पि स्कुलाव होबायनो हिनजाव गिदिरनि फिसालाखौ एल पि स्कुलावसो होनो मोनबाय आरो उन्दैनिखौ बालाय सना बायदि उन्दैयानो बेबायदि जाबाय हिनजाव गिदिरनिखौ हले बायलाय जिलाय एल पि स्कुलाव आरो हिनजाव उन्दैनिखौ हले बाप रे बाप सना बायदि दामि स्कुलाव नोंहा मा दा बेफोरखौ बुङाबा जाया नामा जेराव नुयो बेल' नामा नोंना बाथ्रायानो आंनि गथ'नि सिगाङाव बेफोर बाथ्राखौ बुंलागा जेबो दरखार गैया बाधो सानसेबाबो मोनथिखागोन सिखोमाना लाब गैया नोंनि न'खरजों आंहा जेबो इन्टारेस्टबो गैखाया थां बाह जानला मोनला मानसिफोरखौसो लोगो मोनबाय थायोलै लामा सामाफोरावबो बालनि हैच्छाला बे सासे मानसियाबो जेराव नुयो बेयावनो स्टार्ट जायो